फैनायाव जों माने एसे बेरायनो फैदो उन्दुनो ओंखारथाराखैनो रावबो आंबो उन्दुनो ओंखाराखै आरो ओंखाम खामबायलै जोंहा आदायाबो उन्दुनो ओंखाराखै बेखायनो आदाया होनबाय एथ' बाङाय नोंसोरखौ बेरायनो लाबोनोसै होननानै बुंबाय बिदाया ओंखायनो फैबाय आरो जोङो आरो उनथिं लोगोसे दोङो जोंहा बिदाया दिनै एसे जोंखौ बेरायनो लाबोदो गुवाहाटि सारियालियाव गुवाहाटि सारियालियाव ओमफ्राय आरो आंहा एसे खामानिबो दंमोन एटिएमआव फैसा दिहुननांगौ फैसा डिप'जिटबो खालामनांगौ साइडआव ला नै बेलाय HDFC नि औ HDFC नि दङ थुदो होमबालाय बिदा जोंहा देग्लाय बडिया गिदिर जाबाय दा बाङाय बडिखौ बाङाय देखना होलाय बा बडिखौ गिदिर नुलायलायदों माथो बाइसेपखौ Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आंहा एसे खामानि दंमोन एटिएमआवहाय बेखायनो फैबाय ओमफ्रायहाय दिनै मा खालामलांनो नोंथांमोननो दिन्थिनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो कुकार बायदोंमोन कुकारानो हामा जाबायबा ओमफ्राय नै इखौ लाबोदो बुस्थु जानानै होनना बुंना नैबेखौ गायफिनसै स' गाइस नै जोंहा इयावहाय जोंहानि बे बालकनियावहाय आंनि सेन्देल दोनग्रायावहाय नै इदि दाउथु थाफैदो आरो ना दाख्लैनो र' आं मोजाङै देखायबावनो र' दाउदै होदोंमोन बेस्रा ओमफ्राय जोंहा होखारासै आरो ना आदारबो होना दोनबाय नै जा साइजखा दाउथुआबो लोदोदोथार फिसा मानै जाबावबायसनो फिसा मानै नंगौ आयो सना जोंहा ओमफ्राय नै माइरं होनानै दोनबाय आरो हाय गिबलायासो सना माहां माखौलै बे माबा दै रोसि गनानै दङ हाय सना जा साइजखा नै हाय गिलायलायबावासो हाय सना थादै नोङो इयावनो दे नोंखौ डिस्टार्ब खामा ओमफ्राय आङो बेखौ डिस्टार्ब जाजानो गिनानै नै ट्रेडमिलावहाय खारलायलायाखै आरो ना अन्थाव मोननानै खारलायलायाखै आङो डिस्टार्ब जागोन ना बेहा ओमफ्रायहा इयावनो दंबाय थायो आरो ना आयै सना दुलबि नै गाइस आङो दायो कक'पिटआव दै होनानैहाय बेखौ गुरै खालामनानै गासैयावबो बिबार गायजोबनानै होनोसै आरोना जोंनावथ' जायगा थाया नालाय फ्लेटआवहाय बेखायनो डाइनिंआवनो खालामनांगौ जाबाय ओमफ्रायहाय उपायथ' गैया खालामनांसिगोन न' गैजायै मानसि नालाय मोजां जादों बेखौनो हानो नागिरबाय मानसि मोजां हाया इखौ नै गाइस आङो आरो टाबखौ बायनानै लाबोबाय दायो बे मोनथामखौहाय नै बेयो जा मोजां जादों नै जा बारायजोब्बाय आरो ना बेफोरो नै नुदोंना मोजां दे होमबा गोजौआवबो जाबथुथु जाबाय नों आरो हानासो नागिरबाय आरे बेखौनोथ' हानानै आरो जाबथु जायो होमबासो नै एयावबो होदोंमोन नै ओइथिं होनो देखायहरलाय बथलाव ओमफ्राय नैबो बथलनिया मोजां जायालै एनेब्रा सियाबो फिसा बथलनिखौनो हानहर रोङाबा मिथिबाय बथलनिखौ मोजां नुवाखैदि खोनाबाय बै बथलनिखौनो हानहर नों बथलखौनो हानहरथ'ब्रा फार्स्टआव माहा जमा खालामना दोननाय बाल्थिं ओइयाव दोन ओइयाव खादायाव ओइयाव खादायाव सायावनो दोनब्रा सायावनो दोन
नै गाइस दाख्लै आङो शुटिंआव जा गोबाव थाहैबाय बङाइगाव क'क्राझार उदालगुरि बहा थाहैखो गपुरमानि थाहैबाय अब्लाबो बेखौ गायनासो गालांदोंमोन आङो बारा गोबाव जायाखै आरोना ओमफ्राय मास मोनसेयावनो जा हेल्दि जाखाबाय जा मोजां जाखाबाय ओमफ्राय आनैया दै होदों होनायालाय अब्लाबो जेनेबा एकदम मेनटेनेन्सआ खमथार आरोना इसेबां आल लाबाय थानाङा आल लायाबाबो जा अन्थाव देरबाय नै जा मोजां बेखायनो आं सानबायखि नैबेफोरनो आंनि थाखाय बेस्ट जागोन होननानै आं आलदायावबो गायना होजोबनोसै आरोना साइजबो नुयो आङो पार्पल कालारनि पार्पल ना मा होनगोन बे कालारखौ पार्पलानो डिप पार्पल जि मोजां नुखादों टाइम मोनाखैना माबा इदि बिबार बारालै बेयो ना बारो गोलावद्राय जाबाय इखौ दा इयावहा गायस्लायजोबना होनोसै इयाव हासार हा होआखै कक'पिट होबाय आरोना हा होआसै ओमफ्राय नैबेखौहाय दायो काटिं खालामनाया उनावहाय देरफिनगोन नैबेखौ हाजोबनोसै ओमफ्राय बेयाव गायना होनोसै नायलाय गाइस आं हानो हरदोंमोन आरोना जा मोजां जादोंमोन आं गायनाया नै एसे काटिं होनानै होनोसै थुरु गोजौ माबायावनो हानांगौमोन बांद्राय माबा जागोन दि बिदि हाबानो जागोन एसां नाङा नोंदां इयाव नङाब्रा सिमनिखौ ओरै थांनायखौ जाहानाव दाउफोरा बिराद थाफैनो मोजां मोनो नालाय खुरजोब्बाय सना कुकु नै थांबाय बिरनानै थाङाखै नै मोजां मोनो खोमा इले बिरलांबाय नैलाय साफा नुलायलायबाय बाङाय जाहानाव जा दाउ थाफैनो मोजां मोनो खोमा मोननैबो बेलकनिथिं जा दाउ थाफैखायो गाइस मा होनबावनो आंखौ बिराद अनो खोमा बेखायनो थाफैयो होनदों नोंथांमोना अनाबालाय मा जानो आंखौ दाउफोरा अनो बेनि थाखाय दाउआ बासो लाफैयो नै गाइस आं बेवहाय गायनानै होबाय ओमफ्राय नैबे लावदुम गायनाय ओमफ्राय मोनसे बाखि दंबावो आरोना नै एसे दंबावो नैबेयावहाय बेखिनिखौ गायबावनांगौ ओमफ्राय बथलावबो गायना होदोंमोन नालाय जा मोजां जाखादों दैखौ लुनोसै बेखौबो आङो ना दाख्लैयो काटिं खालामनानैहाय बिदि एक्सट्रा गायना होदों आंनाव जेबो नलेज गैया बिदि प्लान्टिंनि ओमफ्राय आङो नै हानायखौ नुदों ना हानानै इदि साइडआव गायना होदों आङो इनो जा मोजां जादों होमबासो जाबथुथु जागोन आरोना बियो ओमफ्राय नैबेबो एसे मोजां जाहांदो ओमफ्राय नैबेबो गावलुब जाहांबाय एसे लोदोदो जाहांबाय आरोना ओमफ्राय नैबेखौबो आङो बिदिनो खालामदो काटिं खालामनानैहाय नै इदि एक्सट्राखौ गायना होदो बेयो फांनैल'सोमोन फार्स्टआवहाय ओमफ्राय बिदिनो एक्सट्रा गायना होदों आङो बेखौ काटिं खालामनानैहाय ओमफ्राय बेबो मोजां जाहांबाय ओमफ्राय दा नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो नै पुरनाया जाहैबाय र' इखौ दोनग्रोना लानो मोजांहै नै बियो गोदो आं गायनाया बे मोननैल'मोन आरोना ओमफ्राय बै गोजौनिया माने बथलफोरा ओरैनो टाइमखौनो मोना आङो बिथिं थांनानै ओमफ्राय दिनै गोदान लाबोनाया नैबे आं गायनाय लावदुम गायनायखौ आं ओइथिं जिङाव दोनखादो दै माने जों चेलेन्ज खालामदो आरोना लावदुम गायनाया मोजांसिन जागोन ना बले बे आं गायनाया नैबे आं गायनाय बे मोननैया आं गायनाय बे मोननैया मोजांसिन जागोन ना बे गायनाया मोजां जागोन लावदुमनिखौ एकदम जिङावनो दोनखादो आङो स' देट सिनायनो हायो सोलायनोबो हागोन इयो सैताना ओमफ्राय आंनि मानि प्लानानै गोलाव जाबाय देरलांबाय आरो ओमफ्राय दोननोसै आं एबारे दै एसे लुना होनोसै दै एसे लुनानै होनोसै
So guys, नायनोसै आरो ना सोरनिया मोजांसिन जायो सोरनिया साइजसिन जायो जा गरम मोनबाय आं खानाय खालायलिना लाबाय नालाय लोलो टुक्लुक्लुनो ओमफ्राय मार मेंबाय आंनो जेबो फुलखौ नाङा आंनो बेखौल' नांगौ आं बिराद मोजां मोनो बेखौनो बिबार बाराबाबो जा जाबथुथु साइज किउट जायो जा मोजां नुयो ओंखायनो गोसोआ गोजोननाय मोनो मा होनबावनो शुटिं खामै खामै मेंग्लिजोब्बाय आङो नोंथांमोना बैसागोनि आंनि मिउजिक भिडिअफोरखौ नायजोब्बाय जानांगौ नायाखैबा आङो डेसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै होगोन So guys, आङो सिगां खेबसे पुदिना गायनाया नै न' सिङाव बारा मोजां जायाखै आरो बेखायनो आङो टेरेसावहाय गायनो थांनो नागिरदों ओमफ्राय टेरेसावहाय मैथा गायदोंमोन जाखांबाय आरो बोथिनैसो बोथिथामसो ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरै जानानै दङ मैथाया दायो आं सानावहा टाइमखौनो मोननाय जायाखै बेखायनो मोनायावनो फैनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै रबिगाव गायदोंमोन आरो ना नै मैथाया आंना आयै सना मैथा बांगालखौ जायाखै दाख्लै खेबसे जाबाय मैथा बांगाला नै खेबस'जोबनाय दा नै खेबस'जोबनाय जाखांबाय बोथिनै ओमफ्राय नै मैथा गोखैया अमा बेदरजों बेसेबा गोथाव बायलायलायनाङा आरो ना गोखैया ओमफ्राय बे गोखा ओमफ्राय नै टमेट'आ नै जाखांबाय टमेट'खौबो बोथिनै ओमफ्राय आरो थाइबावदों जा गोखै जा मोजांखा नै जा मोजांखा आयै सना नै टमेट'आ आरोबाव मोनबावगोन बोथिसे जाखांबाय टमेट'खौ ओमफ्राय बेखौ गायना होनोसै आङो नैयावहाय गायना होनोसै पुदिना फांसेल' रज'दों नामा पुदिनाखौ गायना होनोसै एबार जादो दै सना थांनानै थादो दै नोङो थैनाङा दै सना मोनसे माबा थाबायलै जाथोंसै आखाइ सुनो आखाइया आसुगुर गैयैखाय बेफोरखौ गायनो हादों नै जि मैला जाबाय सुबावनांसिगोनसो आथिङा मानसि जाबाय माखौबा होना होदो जा मोजां जाखादों नै उन्दुजोब्बाय दा गुवाहाटि बासिया माने इदि बुहाहा जालांखो गोलैबाय बांद्राय जानानै माबा बोथ्रोदना होदों सोरो मानसि पापि मालाय सिदासो जायोलाय ग्रबिगा जाहानिया बुहा बुहि जाबायलै रोङा नालाय बारा दासो सोलोंजेननाय होनदों होमबाबो जाबावबायसो मोनजाबावबायसो बिलाथिखौथ' हनै बस्थायावसो गायना होबावदो होमबाबो मोनजाबावबाय बोथिसे सावनानै बाथोन जाबावबायसो गैया आं मैथाखौल' गोथाव मोनो नालाय ओंखायनो मैथाखौल' गायदों आरो थुदो थांसै बिदिब्ला गाइस नै मैखुन ओंखाम दालि ना बोथिया फ्राय ओमफ्राय नैबे माथाय मैथाजों माथाय आं मिथिला जानो नागिरबाय नै गाइस मैया हराव देखायनाया आङो नै सानावहाय बिमाया गैया आरोना आदार नागिरहैदो खोमा नै दाउ मानै जादों जा मोजांखा नै अन्थ'थ'नो कुकु माने
थाफैलायबाय आरो दाउआ नै माने सम अनमारोब्रा आंखौल' आव सना लुकि दलबे टुकुलु माइना सना थाफैलायबाय जाहानाव नै आयै न'सो साफा खालामबाय थादोंमोन